बिथाङाथ' बिदि थाखा फैसानि लब देखायनानै सोदोंब्ला बे माने मोजां खामानि नङा आरोखि बिथाङा सासे डक्टरेट बिमुं मोनलायनाय सासे माने गोरों मानसि दा बेबादि मानसिनि खामानि नङा आरोखि बियो मानसिफोरखौ थाखा फैसा लब देखायनानै पार्टियाव जइन खालामनाया डक्टर सांग्रां ब्रह्मनि थाखाय एकदम लासिं सिं बाथ्रा खारन बियो गोग्गो समाज दानायनि बाथ्रा बुङो मोनसे मुल्यबोध राजनिति खालामनायनि बाथ्रा बुङो दा बेबादि मानसियानो जुदि थाखानि लब देखाय जुदि पार्टियावहाय सोयोब्ला बेथ' बेसेबां गनायजाथाव लासिं सिं नङा होमब्ला दा ओंखायनो आंथ' नुदोङो बिथांमोना आङो मबाइलाव नुदों मिडियायाव नुदों हाग्रामा महिलारिया बिथाङा जाय बिथांमोनहा UPPL दोलोनि दैदेनगिरिफ्रा BPFआव जइन जाहैदों बेवहाय सांग्रां ब्रह्म बिथांबो दङ बिथांमोनखौ जेराव मिटिं जायो मेल मिटिं जायो बेवहाय स्टेजावहाय लाइन माने गसंहोनानै परिचय होयो बेनिफ्राय बिथांमोननो मोजां खामानि होनाय आं नुवाखै आं मिडियायाव नुनाय बिथांमोनखौ BPF दोलोआवहाय जइन जाखांनायनि उनावहाय बिथांमोननो मोजां दायथ' होआखै गाज्रि बाथ्रा बुंनो थाखाय हाग्रामा महिलारिया थिनदों नङा होमबा लासिं सिं बाथ्रा रायनांगौनो गाज्रि बुंनायाव जायना खुगाया गाज्रिथार बेखौनो बाख्नायदों आं नुदोङो बे केशब राजबंसि बिथांनाबो बिराद खुगाया गाज्रिथार मोजांथार बेबो एखेबारे बिराद रायनांगौ होनना बुंदों आरो बिराद सिनियर सासे नेतामोन आवगायाव माबानि टंलानि MLA मोन माने नाथुराम बर' बिथांखौबो दायासाव दिखोनानै बिथांनाबो खुगाया मोजांथार होनना बुंदों आरोखि रायनायाव थिगथार बेबो होनना बुंदों आरोखि लासिं सिं नङा होमबा UPPL दोलोआवथ' बिथांमोनहा नेतामोन मोनसे सनमान गोनां दैदेनगिरिमोन सेन्ट्रेलनि दैदेनगिरिमोन दा बिथांमोनखौ लाङै हाग्रामा महिलारिया बिथांमोननो बहा पजिसन होनो गाज्रि रायनांगौ होनना बिथांमोननो दायथ' होदों UPPLखौ प्रमद बर'खौ गाज्रि रायथारनांगौ होननानै दायथ' होदों आरोखि दा बेफोरो माने बिथांमोननि थाखाय लासिं सिं बाथ्रा जों दुखु मोनदों आरोखि जोंथ' बिथांमोनखौ दैदेनगिरिखौनो सानोमोन सांग्रां ब्रह्म बिथाङाबो माने जोंनि इयुथनिनो माखासे सम गाहाय नेहाथारि हिसाबै जों ज' खामानि मावदोंमोन खिन्थु BPFआव थांखांनानै बिदि थाखा थफ्ला लानानै मानसिफोरखौ माने पार्टियाव जइन खालामनाय दायथ' मोनदोंबाथ' बिराद लासिं सिं जाबाय आरोखि जों आफसुस खालामो बिथाङा बिदि खामानियावहाय बिथांखौ बाहायनायखौ जोंनाथ' प्रमद बर' सारआ बिथांखौ गोबां मोजां दायथ' होदोंमोन दुरान्ड काप खुंनो दायथ' होदों ISPL खुंनो दायथ' होदों नङा होमबा अल आसाम फुटबल फेडारेसननि गाहाय नेहाथारि बिबान होदों अल इन्डिया फुटबल फेडारेसननि बिथांखौ मेम्बार होदों नङा होमबा आप टु नेसनेल लेभेलसिम बिथांखौ दिखोहरदों दिनैहाय BPFआव फैनाय लोगो बिथाङा लासिं सिं खामानि मावबाय थादों मा जाखो बेलाय नङा होमबा दा आं खावलायगोन बिथाङा बेबादि खामानिनिफ्राय गोजानाव थाथों गावनि मान सन्मानखौ बासायथों मोजां बाथ्रा बुंनानै भट बिथों बुंनांगौ बेखौ बुंनांगौ गैया खिन्थु थाखा फैसा लब देखायनानै जासिनानै मानसिफोरखौ जइनाव खालामनायनिफ्राय गोजानाव थायोबा मोजां मान सन्मान बासिगोन नङा होमबा गोग्गो समाज दानायनि खामानिफोरखौ मावथों नङा होमबा दा बे हिसाबै जिहेथु नोंथाङा सोंबाय हिसाबै आङो बेखिनिखौ बुंबाय सांग्रां ब्रह्मनि बेबायदि थाखा फैसा लानानै मानसिखौ जइन खालामनाया मुल्यबोध राजनिति खालामनाय जाया समाजाव गाज्रि मोनसे बारहावा बा थासारि लाबोनाय खामानि बियो